के साथ है अच्छा मोना मानसि बेंनाव गिबियावनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि जासिहरनायजों लोगोसे आंनि बिथराइ इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दायो जोङो गौरां मोनबाय नै जों दा बावखुंग्रि हाजोआव थांगासिनो दङ। दायो जोङो फैयै फैयै फ्लाइअभार मोनफैबाय लोगोफोर। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। मालायफोरनि बायदि जोंना बाइकबो गैया कारबो गैया, बेनिखायनो जोंहा नै अट' भारा लानांसिगोन लोगोफोर। माथो खालामबावनो, उफायथ' गैया। गाइखेर बे फाइनालि लोगोफोर दायो जोङो बावखुंग्रि सौफैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। नायदो लोगोफोर, नोंथांमोना नुखादों जानांगौ बेसेबांदि मानसि जादों। बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव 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 रिन्दाव।
Đây mà ông vậy. Một quay gì đó lại viết hết cơ hội này. मिलने मेरे गर्लफ्रेंड के साथ है तो बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव
हाथाय बिखायाव लिरबाय नों आंनि मुं थुला जोमैनि आगर बिदाबाव हाजो सिनखावना दै मुफुंखा बोहैयो नोंनिनो बिथिखानि दिरा गिहिर दिब्लाय नोंसोर साखिथा दांदुफोर जुजाय खर' नोंसोर बादा बावखा गिहिर दिब्लाय नोंसोर साखिथा दांदुफोर जुजाय खर' नोंसोर बादा बावखा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायना गाखांबाय जोंहा